लोगोफोर खुलुमबाय गासैखौबो फिन खेबसेबाव आंनि गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोन गासैखौबो बरायबाय ओमफ्राय मा होनो दिनै सन्दिक्षानि प्रग्राम दं आरोना जोंनि माने स्टाफनि आरो स' आं फार्स्ट टाइम थांनो नागिरदों मिथिया आंबो मा जायो स' जुदिहाय आं दिन्थिनो हायो आं दिन्थिगोन नोंथांमोननो आरो थौदो आं दख'नाबो गानबाय बिराद नायो आरोना बेयाव दख'ना गानबाथाय मा माने रावबो गानफेरा नालाय मा किसुमान मिथियो किसुमान मिथिया ना स' थौदो आंनि फार्स्ट एक्सपिरियेन्स माने लाइफआव आरोना माने बयबो थाङो आरोना फिमेल अनलि फिमेलनिल' प्रग्राम आरोना बियो स' थौदो थांसै ना ओमफ्राय जोंहानि रान्दिनिया नै दिनै रान्दिनिया आंहा देलायै आं सानफ्रामबो थाङो नालाय सब माने दिनै मोनबाय आरो बेहा सानडेमोन नालाय औ बेहा सानडेमोन नालाय दिनै फ्रि माने फाग्ला साला गजब बेइज्जती है स' आंहा दिनै देलाय मालाय ओंखारबाय बेहा दिनै कुकमेन जानांसिगोन गावनि जिखौबो सुनांबाय बेसरा आंहा सम गैला नालाय आं थांसै आरो नोंनिखौसो सुदों आं बेखौ मानो बुङाखै बा बहा सुदों आंनि नै मालाबा हिन्जावनि जि सुनाङा मिथिबाय बेमार जायागौ मानि ना रायजोफोर मा होनो बेमार जायाखैना जुदि बेमार जानानै जुदि बिसनायाव गोलैना थायो अब्लासो सुनांगौ ना स' दे थांसै ना नायलांदो नोंथांमोना आं माने जेसांखिनि हायो दिन्थिनो नाजागोन नाथाय मिथिला दिन्थिनो हागोन ना हाया स' थौदो जायखिजाया ना ओमफ्राय नै फेशन श' जादोंमोन आरो नैबे थांनायखौ नायदो माबायदि खालामगोन जा मिनिखादों आरो बयबो खिन्थु फुल इन्जय खालामबाय आरो ओरै जास्लायलायो आरो स' बिराद इन्जय खालामबाय नायनानै ओमफ्राय माने हारियालिटिक बे तिवाहारजों माने लोब्बा लाखिनानै प्रग्रामखौ लाखिनाय जादोंमोन आरो सावन मासाव आंबो मिन्थिया बारा बयखौबो माने गोथां गाननानै थांनो होदोंमोन आरो ओमफ्राय मिथिया नालाय आंथ' दख'नासो गानलांदों ओमफ्राय किसुमान गानलाङाखै खिन्थु प्रायानो गानलांदों आरो ओमफ्राय जायफोरा बिदि गोथां सारि गानदोंना बिथांमोना बे फेशन श'खौ खालामबाय आरो फट' शुटबो खालामबाय आरो ओमफ्राय नै कमान्डेन्टनि मेम ओमफ्राय आरो आंबो बारा सिनाया गासिबो अल लेडिसानो माने इन्जय खालामबाय आरो ओमफ्राय बिराद फेमास हिन्दी सं दामना होदोंमोन नालाय आं मेथाइखौ होनो हादिया बिनि थाखाय सरि मानो होनोब्ला कपिराइट क्लेम फैगोन ना बिनिखायनो आं मेथाइखौ होनाय जादिया आरो प्रोग्राम थांनोसै क्या वापस जाएंगे हाँ जाना पड़ेगा खत्म हो गया बोला हाय बोल दीजिए हाय बोलो हाय बोलो वीडियो बना रही हूँ चलो हो गया खत्म बोला खत्म हो गया हम लोग का प्रोग्राम मोनफैबाय रुमाव रायजोफोर ओंखाम उखैसोबाय फुंनि 10टायावनो ओंखारलांनायमोन नालाय ओमफ्राय
ओंखाम जानोसै आङो दा बोराया माने गोथावनो संना दोनदों आं माने ओंखामल' संना गालांदोंमोन आरोना थाब मोनफैगोन साननानै खिन्थु मिन्थियामोन गोबाव जागोन दायो 2:30 जाबाय आरोना टाइमा बोराया जाखांबायनो आं बुंखादों बायसान्स जुदि लेट जायो नों जाग्रो होननानै स' बोराया जाग्रोबाय थांनानै मोजाङानो नांबाय ओमफ्राय स' जेसांखिनि हागौ दिन्थिबाय आं नोंथांमोननो मानो होनोब्ला माने सिगाङाव कामान्डेन्टनि मेम मोना माने जिरायना थायो नालाय उसुबिदा जायो आरो एसे भिडिअफोर लानो बेनिखायनो बेसांखिनि हागौ आं बेसांखिनिखौ लाबाय ओमफ्राय नै मा खालामदोंथाय बे बेलेग खामानियाव बेस्थ' बिथाङा थेंक इउ दे ओंख्रि संना दोननायनि थाखाय ओमफ्राय नेगुलाय आंखौ गारना जागुलायबाय एफा गोथाव संदों जानो आं माबायदि मोनदों दिनै हारसिंनो रुमाव थानानै एफा गोबाव रुमाव हारसिं थानानै माबायदि मोनदों दिनै बिराद उखैबाय आङो बोराया गोथावनो संना दोनदोंनो जानोसै आङो स' एसे दिन्थिनोसै नोंथांमोननोबो दे बोराया मा ओंख्रि संदों स' नायलाय हौवाफोरा खामानि मावबा बिदिनो ना खामानि मावनाया खम लेथ्रा खालामनायासो बारा टेस्टि नुदों दे खिन्थु नुनाया जाबासो मिन्थिसिगोन आरोना टेस्टि जादोंना जाया स' आं जानोसै रायजोफोर दे बाय बिराद ओंखाम उखैबाय माने फुङावनो ओंखारलांनायनि खोथा दे बाय होनदो दे बाय